शुभकामनाएं। जैसा सर ने बताया तो डायरेक्शन सर ने दी है, हम पूरा प्रयास करेंगे। पहले भी हमने किया है और भविष्य में भी हम करेंगे, जिससे कि हम आप लोगों की जितनी ज़्यादा हो सके मदद करने के लिए तत्पर रहेंगे। आप लोगों से यही गुजारिश रहेगी कि हम एसएसबी के साथ में, जो कि आप लोगों की सुरक्षा के लिए है, आप लोगों की सेवा के लिए है, के साथ बंधुत्व या मेल मिलाप करके जो है आप यहाँ पे रहेंगे तो जो है आप लोगों को ज़्यादा फायदा होगा। तो अब ज़्यादा ना कहते हुए दोबारा से मैं डीआई साहब का, अधिकारी गण डीओपी के और आप बहुत बहुत धन्यवाद अदा करता हूँ कि आप लोगों ने अपना बहुत मूल्य समय निकालकर आप लोग इस कार्यक्रम में शामिल हुए। धन्यवाद। इसमें पानी वाहिनी कानिकुली। नैरोजा 2022 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जेडि उइलियाम्स गोजौसिन इंराजि फरायसालियाव केजिए थाखोनिफ्राय 11 थाखोसिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गोजौ सोलोंथाइ लानाय, रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा थानायनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। कम्पिउटार एन्ड साइन्स लेबरेटरि, अडिटोरियाम हल एन्ड लाइब्रेरि रुम, गेम एन्ड स्पर्ट्स आरो मिउजिक क्लास, कचिं एन्ड टिउसन खाबुखौ मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय जेडि उइलियाम्स गोजौसिन फरायसालियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9957717276 7002655105 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।